खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 23 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 23 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जाय दालिसिनि संख्रि जानाय थाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय नैबे सीएम ट्रिपल स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन PMAY-G सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंनि नैबे BTCनि 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया माब्ला जागोन दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनो सानग्रोदों आं नोंथांमोननिसिम दहाय फुङाव मोनसे भिडिअ होनाय जादोंमोन जाय भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन जायफोर नोंथांमोना दाबो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा दा बेखौ नोंथांमोना गोख्रैनो खालामना लायोबा अब्ला नोंथांमोना नैबे आगस्तनि 3 थारिखआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम दहाय खोन्थाहरनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोननि आधार कार्डआव नामा बेलेग दङ नाथायबा बेंकनि पासबुकआव नामा बेलेग दङ दा बेबादि जानायनि थाखायबो गोबां नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय जायाखै जेनेबा सिगाङाव मोनदोंमोन नाथायबा गेजेर ससेयाव नोंथांमोना मोननो हायै बेबादि जानानै फैदों दा बेखौ नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै गोख्रैनो जुदि मावनानै लायोबा नैबे आगस्तनि 3 थारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव जेनेबा डिटेल्स होनाया इनकमप्लिट जादोंमोनबा जेनेबा माखौबा होबावनांगौमोन एबा माबा मोनसे नोंनि डिटेल्स होनाया थालांदोंबा दा बेफोरबायदि जाहोननि थाखायबो जुदि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो गोबाङानो जादों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै सोंहैयोबा नोंथांमोना फुरा डिटेल्स मिथिना मोननो हागोन आरो खामानिखौ नोंथांमोना मावनानै लाहैनो हागोन दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जाय सिगाङावबो नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा थांनाय जेब्ला 9000 फैसाखौ सोदोंमोन अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेखौ नोंथांमोना मोननो हायाखैबा ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै खबर लाहैबानो जाबाय मानि थाखाय आं फैसाखौ मोननो हायाखै आंथ' सिगाङाव मोननो हाबाय थायोमोन दा बिनि थाखाय माबाफोर जुदि आं खामानि मावनांगौबा आंनो खोन्था आं मावगोन होननानै नोंथांमोना बुंहैबानो जाबाय नोंथांमोना खबर लाहैबानो बेखौथ' मिथिना मोनखागोनखा मा जाहोननि थाखाय नोंथाङा मोननो हायाखै दा बेनिखायनो बे खामानिखौ जुदि मावनानै लायोबा नैबे आगस्तनि 3 थारिखनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ मोननो हाबाय थागोन जाहैबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम आरोबाव फिन बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना गोख्रैनो खामानिखौ मावनानै लालायगोन होननानै आङो बेखौ आसा खालामनाय थाबाय दे जाहाथे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ आगस्तनि 3 थारिखनिफ्राय मोनबाय थानो हायो दा बे जाहैबाय नैबे अरुणोदयनिया दा बेनिफ्राय रेशन कार्ड दा बे रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो नोंथांमोना गोबां सोंहरो आं नोंथांमोननिसिम बुंहरखाबायमोन BCDC अफिसाव नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय जेनेबा नोङो BCDC अफिसाव थांनाय लोगो लोगो बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्टस नांगौ बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबोनो हागोन आरो नोंथाङा मोनथावना मोनथावा दा बेखौबो नोङो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो BCDC अफिसाव थांनानै जायफोर रेशन कार्डनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो सानदों खबर नोंथांमोना लाहैबानो जाबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जाय नोंथांमोना मा मोननो हायो सोलायलांबाय नोंथांमोना जा मोननो थांगासिनो दं दालि सिनि नैबे आगस्त मासनिफ्राय नाथायबा संख्रि आरो जानाय थावखौ नोंथांमोना मोनगोन ना मोना दा बिनि बागै फिक्सै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जायाखैमोन नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दायो नैबे माइरंजों लोगोसे नाथायबा माइरंखौ नोंथांमोना आगस्तनि 1 थारिख खालि मोननो हागौ नाथायबा नैबे दालि सिनि संख्रि जानाय थावखौ आगस्तनि 1 थारिखआव नोंथांमोना मोननो हायाबो जानो हागौ दै दिनैसिमाव बियो कनफार्म जानानै फैयाखै 1 थारिखआव मोनगोन ना मोना बियो दा जिखियानो जाया मानो जुदि मोनोबा नोंथांमोना बेखौ आसाखौ लानो हासिगोन दालि सिनि संख्रिजों लोगोसे जानाय थावखौ नोंथांमोना 1 लिटार मोनगोनखौ आसाया दङ आरो दायो सान्सआ दङ अब्लाबो कनफार्म जायाखै होनबाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरखाबाय नोंथांमोना सान्सआ दङ नैबे आगस्त मासनिफ्रायनो फ्रियावनो दालि सिनि संख्रि जानाय थावखौ 1 लिटार खरि नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ दायो लानो हासिगोन नाथायबा डेटआल'सो एबा कालारल'सो जोंहा दिनैसिमाव बियो थिरांथा जायाखै खै थारिखआव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन दा जिखियानो जामानो आं नोंथांमोननिसिम बे आपडेटखौ दायो खोन्थाहरनाय जाबाय सापातनिबो जोंहा बाथ्रा ओंखारना फैदोंमोन नङा होमबा गोसोआवथ' नोंथांमोना निस्सय दंखायो जानो हागौ नैबे रेशन कार्डनि जाय चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन सापातखौबो आधा केजि होगोन होननानै
दा बे आधा केजिनि बाथ्राया सापात आधा केजिनि बाथ्रायाथ' दा ओंखारना फैयाखै दा अब्लाबो सिगाङाव बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखादोंमोन एसे उनावसो होनो हागोन होननानै सापातखौ दा बेनिखायनो माब्ला होगोन दा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङासो गावसो मिथिसिगोन माब्ला होनो नोंथांमोननिसिम गोसो जायो अब्लासो नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै बेखौ बुंनो हासिगोन सापातनि बेलायावबा आधा केजिल'सो नोंथांमोना मोननो हागोन सापात गलाया दा बेखौ आं खोन्थाहरखाबाय एसे उनाव माने नोंथांमोना फैगोन बोसोरफ्रालागै मोननो हागौ खोमा सापातखौ आधा केजिखौ दा बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम हरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे CM ट्रिपल स्किम दा बे CM ट्रिपल स्किमनि एप्लाइ खालामनाया जासिगोन गोबां नोंथांमोना सोंहरगासिनो दं आंनिसिम इन्स्टाग्रामाव माने DM खालामना बुंहरगासिनो दङ आं मानो होनोबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन नालाय सोरबादिया नोंथांमोना CM ट्रिपल स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हागोन दा बेनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों नालाय दा बेवहाय नोंथांमोना गोबांनो एसे माने इन्ट्रेस्ट जानानै दङ आरो जेनेबा एप्लाइ खालामनो होननानै दा बिनिखायनो सोंहरगासिनो दङ माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन होननानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दाखालिबावै एसेम्ब्लियाव बे बाथ्राखौ बुंदों एप्लाइ खालामनायखौथ' खालामगोन नाथायबा एसे उनाव खालामगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो माने बावैसोनो जानाय नङा बियो नैबे आगष्ट सेप्तेम्बर मासाव जागोना जोबोद चान्सआ खम आरो जाबाबो नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय जागोना एसे चान्सआ दङ आरो देग्लाय बोसोरावनो जागोन बेबादि बाथ्राखौथ' बुंदों दा नोंथांमोना नेनो नांसिगोन जेबो डेट ओंखारना फैयाखै नाथायबा बे फाइनान्सियेल इयाराव 2026-27 आव जोंहा निसय जागोन मार्चनि 3 तारिखनि बिथोराव जोंहा जागोन बेखौ आसाखौ लाबानो जाबाय बिथोराव माने बे मासनि फैगोन बोसोरनि मार्चनि 3 तारिखनि सिगां एप्लाइ खालामनाया जोबजोबनानै नोंथांमोना फैगोन फाइनान्सियेल इयारफ्राव फैसाखौ मोनहैगोनखौ आसाखौ लानो हागोन गासै 50,000 जन मानसिफोरखौ एबाराव बे फाइनान्सियेल इयाराव सेलेक्सनखौ खालामनाय जागोरगोन दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना डेटखौ सोंहरबाय थादोंमोन डेट जेबो ओंखारना फैथ'वाखै दे नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौल' रेडि खालामना लाबानो जाबाय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला नामफोरखौ नोंथांमोना कारेक्सन खालामना ला जुदि मिस्टेक दङबा आधार कार्डजों बिनिफ्राय नोंनि बे माबायाव मिस्टेक दङबा मा होनो बेंक पासबुकआव जुदि नामफ्रा मिलायाबा बेफोरखौ कारेक्सन नोंथांमोना खालामना लाखाजोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेखौबो नोंथांमोननो सोंहरखानाय जाबाय नोंथांमोना एसे नेबानो जाबाय मास मोनथामसोखौ नोंथांमोना नेनो नांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन नैबे CM ट्रिपल स्किमनि एप्लाइखौ खालामनो थाखाय दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बेनिफ्राय 2 लाखनि खोथाखौथ' बुङाखै बिथांमोना 5 लाख होगोन सासेयाव बाथ्राखौ बुंदोंमोन नाथायबा 2 लाखआनो बाथ्रायाथ' दा 2 लाखनि खोथायानो ओंखारना फैफिनबाय इलेक्सननि समावथ' नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन 5 लाख करै गासै 10 लाख मानसिफोरनो फैसाखौ होगोन होननानै फैबाय थानाय 5 बोसोराव दा बेनिखायनो जानो हागौ खोमा गिबियाव 2 लाख फैसाखौ होगोरनानै उनाव आरो 3 लाखखौ एफा एफायै होलांनोबो हागौ खोमा दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जेखायनो जाया माने बिथांमोना जा रादाय होदोंमोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम दायो एसे माने रिमाइन्ड खालामफिननाय जादों आरो नोंथांमोननिसिम खोन्थाहरफिननाय जादों दा बे जाहैबाय CM ट्रिपल स्किमनिया दा बेनिफ्राय नैबे PMAY-G सरकारि न'नि थाखाय जोंहा गाव सभा जागासिनो दङ दै बेलेग बेलेगाव जोंहा गाव सभा खालामनायखौ जोङो दायो नुनो मोननाय जादों ओरैहाय ओमफ्राय फिजिकेल भेरिफिकेसनाबो जोंहा जागासिनो दङ दा जोब्बाय बेबायदिबो होनदों नाथायबा गोदान सार्भे बेबायदिबो खालामफिनदों माने फट' साफायनाय भेरिफिकेसन खालामनाय बे खामानिया जोंहा दासिमबो जोबाखै दे दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम फिन आरोबाव खेबसेबाव खोन्थाहरफिननाय जाबाय नोंथांमोना माला मोनगोन सरकार न'खौ बायदि बायदि सोंहरबाय थानायनि थाखाय आं बेखौबो आरो नोंथांमोननिसिम बुंहरबावनाय जाबाय गोबां जायगायावनो रिसार्भे माने न' थांनानै माने फट' साफायनाय सार्भे खालामहैनाय बेबायदिखौ दायो नुनो मोननाय जाबावदों जेनेबा भेरिफिकेसन खालामनो थाखाय थांनाय जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन फिजिकेल भेरिफिकेसननि थाखाय दा बेखौबो नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय गोदान एप्लाइया माब्ला जागोन दा खबर गैथ'वा जागोना चान्सआ दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम हरखानाय थाबाय चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होखादोंमोन 3 ट्राइब कमिउनिटि बिथांमोननि थाखाय सार्भेया जागोन होननानै दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिआवबो आरोबाव जाबावगौना जोंहा चान्सआ जोबोर दङ दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दङ अनलाइन एप्लाइ एसे उनावनो जासिगोन दे डकुमेन्ट्सखौल' नोंथांमोना रेडि खालामना लादो नैबे आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोननि जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनो जागोन कनफार्मा जाथ'वाखै होननानै आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों मात्र निजुत बा बावस'नि निजुत मयना स्किमनि एप्लाइ खालामनायनि डेटआल' जोंहा ओंखारना फैदों नैबे आगष्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय नोंथांमोना कलेजनिफ्राय फर्मखौ मोननो हासिगोन चिफ मिनिस्टार बिथाङा बाथ्राखौ बुंनाय बादिबा थिग बेबादिनो जिबन प्रेरणा स्किमनियाबो आगष्टनिफ्राय नङाबाबो सेप्तेम्बरनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दं नाथायबा फैसाखौ मोननो हानाय नङा नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो जुदि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा दा बेखौबो नोंथांमोना एसे गोसोआव लाखाबानो जाबाय फैसाखौ मोननोबा आधार कार्डखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानो नांगोन गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै नोंथांमोना लिंक खालामना लाहैबानो जाबाय आरो मोनसे खोथा आंनिसिम नोंथांमोना गोबाङानो जिबन प्रेरणा स्किमनिफ्राय SMS फैदों सरकारनिफ्राय SMS फैदों जे
आधार कपिखौ नोडेल अफिसारनो साबमिट खालामनांगौ होननानै दा बेबादि जायफोर नोंथांमोननिया माने बेबादि फैदोंना गोख्रैनो गावबागावनि कलेजाव नोंथांमोना आधार कार्डखौ लांनानै आधार कार्डखौ माने जेरेक्स खालामनानै नोंथांमोना लांनानै साबमिट खालामना हैबानो जाबाय आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसो बावदों गोबाङानो माने जोंहा सरकारनिफ्राय अर्डारा फैखादोंमोन नालाय जिबन प्रेरणा स्किमानो जा निजुर बाबानो जा निजुर बयना स्किमानो जा दा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानो नांसिगौ होननानै जोंहा सरकारनिफ्रायनो अर्डार होखादोंमोन दा बेनिफ्राय लिंक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि कलेजाव बेखौ नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लाना थांनांगौमोन जेनेबा आधार कार्डा बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय दा अब्लाबो नोंथांमोना आधार कार्डखौ लाना थांनांगौमोन बेंक पासबुक बेफोरखौ जेरेक्स खालामना नोंथांमोना कलेजावबो साबमिट खालामना हैनो नांगौमोन दा बिनि थाखायबो जोंहा माने SMS फैदों आरो गोबांनियानो माने जायफोर बिथांमोना साबमिट खालामाखै आधार कपि दा बेबायदि SMS फैनायखौ नुनो मोननाय जादों आरो आं नोंथांमोननिसिम हायोबा दा स्क्रिनशट खालामनायखौबो नैबे होगोन भिडिअ दा बावबाथाय थालांसिगोन दा जेखियानो जाया मानो बेबादि SMS फैदों जायफोर नोंथांमोनाव SMS फैदों बेबादि नोंथांमोना गोख्रैनो गावबागावनि कलेजाव नोंनि आधार कार्डखौ लानानै नोंथांमोना हैबानो जाबाय कपि जेरेक्स खालामना नोंथांमोना हैबानो जाबाय बेंक पासबुकखौबो नोंथांमोना लांफाबानो जाबाय दा बेखौ गोसोआव लादो मानो होनोबा फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना गोख्रैनो खामानिखौ मावनानै लालायोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां जायफोर जिबन प्रेरणा स्किम निजुर बाबा आसनि निजुर मयना स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना मोनफिननो हासिगोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जोबोद मोनसे गोनांथार बियो दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय जोंनि नैबे BTC आव 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया माब्ला जागोन दा एप्लाइ जागोनखौ नोंथांमोना नेनो नांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन दै इलेक्सननि उनावनो जागोन बाथ्राखौथ' नोंथांमोना खोनादोंमोन नाथायबा जागोना सान्सा खम बे बोसोरावनो जागोना आरोबाव नैबे 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया बे बोसोरावनो जागोना सान्सा दं माने जागोन बायदिखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय BTC आव 2 लाख फैसानि थाखाय मानो होनोबा आसामनि MLA नि इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो 2 लाख फैसानि थाखाय जोंनि नैबे BTC आव एप्लाइ खालामनाया जागोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन नङा होमबा इलेक्सननि समाव दा बेनिखायनो बे रादायखौ बिथांमोना मावफुङाबाथ' नोंथांमोना बयबो सोंखारिनो हागोन नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना चान्सखौ लाबानो जाबाय एबा आसाखौ लाबानो जाबाय जे नैबे बे माने मास मोननै मास मोनथामफोरनि बिथोरावनो नैबे 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायखौ जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन BTC निखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन मागोन बेखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेनिखायनो डकुमेन्ट्सफोरखौल' नोंथांमोना रेडि लादो आरो स्किल सार्टिफिकेट बेफोरखौ जुदि नोंथांमोना बुथुमना लाखायोबा नोंथांमोना मोजां जागोन सोर नोंथांमोना मोननो हागोन बेखौथ' बुंनो हाया नाथायबा एप्लाइ खालामनो थाखाय बे बाराव नोंथांमोना गोबांनो खाबुखौ मोननो हागोन जेराव क्वालिफिकेसननि जेबो खोथा गैया नाथायबा स्किल सार्टिफिकेट डिप्ल'मा सार्टिफिकेट नोंथांमोनाव थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना 2 लाख फैसाखौ मोननो हागोन गासै 20,000 मानसिफोरनो होगोन बेबादि बाथ्रा नोंथांमोना खोनाखादोंमोन नाथायबा खै हाजार जननो होयो दा बेसो बाथ्राया देग्लाय बोसोराव ओरैनोथ' दाख्लै सिगां फाइनान्सियेल इयाराव बिथांमोना होबाय दाथ' जोंहा गोदान फाइनान्सियेल इयार हाबबाय नङा होमबा दा बेनिखायनो बे गोदान फाइनान्सियेल इयाराव बिथांमोना खै हाजार जन मानसिफोरनो 2 लाख फैसाखौ होयो आरो एप्लाइ खालामनाया माब्ला जायो बेखौ साननैसो नोंथांमोना नेनो नांसिगोन आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन जेब्ला एप्लाइ खालामनाया जायो अब्ला नोंथांमोना जाहाथे गासिबो माने एप्लाइ खालामनानै लानो हायो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम दिनै बेखिनि स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो जुदि नोंथांमोना माखौबाफोर सोंनो लुबैदोंबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालामनानै डाइरेक्ट आंसिम माने SMS खौ हरोबा नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन दा बे भिडिअखौ दानिया बयनोबो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबादिनो स्किमफोरनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हायो बेनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों